जों TSF ताई जों चुबावै गोबां मा बदल नेगै जों अरो जेफ्रु माधव गामियाव TSF बाय कबकजा 11 घंटा बन आफ्रु आ बन न किटिंगै जों मुभमेन्ट खालाय दंफ्रु गोजान गोजान के जों आंदोलन खालाय दंफ्रु आ जरावो सरकारनि सिकिउरिटी पार्सनेल रो जिनि साकावो सिलाय कगै जिनि खरक दक बरकनो दुखुमान रुमानि ताई गोबां मा बरक बुजाकमानि आबरकनो जों सायमानलाय आ जरानि गोबां मा फेसबुक लाइव यूट्यूब ताई गोबां मा गोरों टीवी चैनल्स रखो आज प्रोग्रामो जे आमहाय इंसिडेंट मारकनो कैप्चर खालायना रखजाक आबो ताबो बो रेकर्ड दंखो आंरो साना नायमाखे मसे अरो TSF नो एबा सिरि बुकुम बारानि बागै सामुं तांनाय दफारकनो कोनो सरकार फानो बरकनि सरकारी सिकिउरिटी पर्सन बा बरकनि गुंडा बाय TSF ताइचे जिनि बरकनि बागै सामुं तांना थांनाय रनो बरक मुथागै मानग्ला जों दिनै खरकसा बरक जों आज सिले कगजाक मानो फानो जों किरियावै दाबो जों अरो ग्राक खे बासाय दंखो केबो बाहनै मानानो इको तिनिनि अरो प्रोग्रामो बरक किसिसा अंखा नै किन्तु आं अरो सानानै मुसुंगो तिनि अरो जे फाइनल लीडर्स रो जे अरो आनि बिस्काङो याग्रा देब्रा जे खनाय दंनाय रो नरक अंखा जब तनसे दफाना हामजानाय रंनि बिसिङो नरक खबजागो दफाना हामजागे बरो बरक अमहाय जागारगो बरक पार्टिसिपेट खालायनानै मोजां जायगा अ मालखौ लायग्राथौ एम्बुलेन्स खोना आमहाय खायना आंनो अबनो गोसार फिनानै मोजाङो जोंसिनि आन्दोलन दफानि आन्दोलन TSF नि आन्दोलन जों कुनि दिन मुथागै तनि ओंला जों साइमानो CA ताबुक 2020 ओंखा जों ताबुक CA बिनिसिमि आन्दोलन खाय फेमानि चिनि ताबुक CA सिटिजेनशिप एमेंडमेंट एक्ट माने बरेबो जों चिनि आन्दोलन मुथागैरिया तामनि हिमाले ओ जे आइन चिनि बागै बेलाय किरिमा सिंसा इंडिया कैसा डेमोक्रेटिक कंट्री गणतंत्र कंट्री किंतु ओ जगह चिनि कोनो डेमोक्रेसी करिखा थाका जों नुजागो डेमोक्रेटिक कंट्री वो सिटिजेनशिप रोनानि फानंथों जेखुनु सामुखौ मंगो फानंथों ओ जगह रिलीजन नि कोनो वार्ड खब जायगा खालाय से सामुं तांगो किन्तु जों आरो CAO बा CAB जेफ्रो पास खालायनो नायो आफ्रो मुस्लिम कायसा अंशनि बर रकनो खिबिवै जे 2014 31 डिसेम्बर नि सिगां जे फायदे रकनो बरनो सिटिजेनशिप रोनानै नायमान दिनै जों सायमानो जेफ्रो TSF थांनाय बोसोरनि सिमिनो डिसिजन नाखा जे 8 जानुवारि वो महायकेनो बोसोर ब्रुम कसम साल पालायनाय हनै जों सेमानो जों खालायगा दाख्लैबो जों अरो खालायो हयतो जों खालिनि सिमि गोरों जागायाव फानो TSF अ साल कसमनो तेबो कटर के खालायनानै चाइतोबै दंमोन चिनि जे लीडरशिप दंनाय नरक दिनै सायमानो जेफोर नरक आयंगो हाइवे गुरि फाइफ्रु बरक चिनि सेपनो सिलाय पाठान गोनांखे बरक गोबां मांगै दंमोन ओ जागायाव बरक तामनाय चिनि बिसिङो कायसाबाय कायसानो यसावै चिनि बिसिङो वालायरनानै सुगलायनानै चिनि बिसिङो डिसयूनिटी तुलनानै चिनि बिसिङो गोथारिया खायनानै आबो गभर्नमेन्टनि वानसुकमानि दङ
abo 10 ni 1 suk mani tongo kintu jengoro hanise segang sanai robo gobang ma kok sai thaka je i TSF kaisa সংগঠন যে 1968 ইসিমে আচাই ফাইয়ে দফানি বাগিনো সামু খাই থাকা দফানো থানসা খ্লাই তিসানানি পলিটিক্যাল ফানো হন্দি লেখা পড়া ফানো হন্দি কাইসা থানসা খ্লাই মুভমেন্ট খাই থানানি দফানো সিচারানানি যে চাইতো মং তমনি আবো তাবু বো তমি থাঙ্গো आं नेसोनि बो वाइस चेयरमैन तमनि बा आं अबो TSF ni enggei tai नेसोनि enggei जों TSF no jini solidarity जों ruo tai buskango bo जों थानसाके samung khlai thanglai nei tai jotto borok no takok bukuk no buskango jini borok dofani andolono norok no manana nei koino ani kok samani orono mothaka TSF ayuklok